खुलुमबाय। दिनै नोंथांमोननि सेरावहाय आरो दोंसे खन्थाइ आवरायनानै खोनासंहोनो नागिरदों आरो बे खन्थाइखौ नोंथांमोननिफ्राय अनसायनाय मोनगोन होननानै गासैखौबो मिजिंथिबाय। खन्थाइखौ आंनो सुजुदों आरो खन्थाइनि मुं बियो आंनि अननायखौ नेवसिनानै। बियो आंनि अननायखौ नेवसिनानै सोरबा सासेनि अननायखौ गोरबोआव दोननानै, सोरबा सासेनि अननायखौ गोरबोआव दोननानै गोबां दुखु होबाय। नाथाय थेवबो आं बिनि रादायखौ नेना थानायखौ नागाराखै। थेवबो आं बिनि रादायखौ नेना थानायखौ नागाराखै। नेनानै थानाया 1 मिनिटावनो बोसोर नांगौ। नेनानै थानाया 1 मिनिटावनो बोसोर नांगौ। थेवबो आं बोसोर बोसोर बारब्लाबो नेना थानायखौ माब्लाबाबो नागाराखै दासिमबो। थेवबो आं बोसोर बोसोर बारब्लाबो नेना थानायखौ माब्लाबाबो नागाराखै दासिमबो। मानोना बिनि थाखाय गोरबोनि दरजाया गेवना दं। मानोना बिनि थाखाय गोरबोनि दरजाया गेवना दं। मानोना बिबोथ' सासे मानसिसो। जेब्ला बियो माबा मोनसे खस्थ' मोनगोन, जेब्ला बियो माबा मोनसे खस्थ' मोनगोन, नाथाय आंनि गोरबोआवसो दुखु मोनो। जेब्ला बियो गुबुनजों मिनि खुसि रायज्लायो, अब्ला आंनि गोरबोआवसो सहाय सहायै जाफैयो। जेब्ला बियो गुबुनजों मिनि खुसि रायज्लायो, अब्ला आंनि गोरबोआवसो सहाय सहायै जाफैयो। मेगनजों नायनानै इसारा होयो, मेगनजों नायनानै इसारा होयो, नाथाय मोजां मोननाय सोमजियो। दिनै मोनसे खोथा, माब्लाबाबो बिदि नङा, माब्लाबाबो बिदि नङा। मोजां मोननो गोबां सम नांगौ। ना जोनोम जोनोम दौलें, ना बायफ्लेनाय दौलें, ना जोनोम जोनोम दौलें, ना बायफ्लेनाय दौलें। नाथाय सानसे नङा सानसे माब्लाबा बायफ्लेलांगोन। नाथाय सानसे नङा सानसे माब्लाबा बायफ्लेलांगोन। नाथाय थेवबो आं माब्लाबाबो बावलांनो हाया। नाथाय थेवबो आं माब्लाबाबो बावलांनो हाया। थेवबो आं बिखौ लिंहरफिननो हाया। थेवबो आं बिखौ लेंहरफिननो हाया। एसेनोसै, गोजोन्थों।